लोगोफोर नोंसोर गासैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। दिनैनि भिडिअ'आनो जादों आङो गरमखाय जनानै दोङो आरो बिराद गरम। बारालाय बार हायबाय थादों हायनायालाय, होमबाबो आङो नैबे दुब्लि खाथियाव जनानै दोङो। न'आवबो बारानो नांस्राया जि गरम जाहानियाव, बेनिखायनो आरो। नोंसोरलाय मा खालामदों लोगोफोर? नोंथांमोनाबो मा मा खालामबाय थादों गरमाव आंनो खिथाहर दे। आं नै जनानै दोङो बारियाव, इथिं जिबौ बाहायो आरो गोदोर गोदोर। आं गिनोबो ओंखारो, ओमफ्राय इथिं हायबाय थायोना जाहा जिबौफोरा, ओमफ्राय आं आन्दाज लाबाय थादों आरो। स' इदिनो आरो आङो जबाय थादों गरमाव, माथो खालामनो। कलेजावबो एडमिसन खालामना दोनबाय, क्लास जाथ'वाखै, बेनिखायनो बरिं थाबाय थादों न'आवनो। मबाइल नायनायल', जानायल', खामानिबो गैया, हाबाबो गैया, खामानिबो गैया, इदि जाना दोङो आरो घटनाफोरा। बेखौनो खिथिबाय नोंसोरनो, होमबालाय नायबाय थादो आरो। बाय बाय। बाय गोबावहैनो लानांगोन नोंसोरखौ बाय बायखौ, नङाबा नोंसोरो दसेल' लाबोला लास्लाबनो मोननाय नङा ना।